Hello friends, बरायबाय Bodo Info YouTube channel फिन खनसेबाव आसा खालामो गासिबो मोजां दङ दा बिग आपडेट 35,000 भेकेन्सि ग्रेड 3 ग्रेड 4 एग्जाम फैगासिनो जुन दानाव दा बेनि सिगां नोंथांमोना रि-रेजिस्टार खालामनांगोन बेनो जाबाय डिजिटेल एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कार्डखौहाय दा बेखौ बोरै खालामनांगौ मानो खालामनांगौ आं नोंथांमोनजोंहाय डिटेल्सखौ लाबोफिनबाय फिन खनसेबाव मानोना बिनि लास्ट डेट फैगासिनो दङ आरो बेनो जाबाय 29 फेब्रुवारि तो गोबां सानाखौ 28 डेजल' थायो फेब्रुवारियाव नाथाय बे बोसोराव नोंथांमोना मोनदों 29 डेज स' बेनिखायनो बे 29 डेजनि गेजेराव नोंथांमोना थाबैनो खालामनांसिगोन रि-रेजिस्टार दा बेखौहाय बोरै खालामनांगौ सोरबायदि खालामनांगौ नोंथांमोना भिडिअ नायजोब अब्लानो बुजिगोन साख्रि मावखानाय एबा मावदों एबा मावगासिनो दङ बेनिफ्राय मावाखै स' बेनि सायाव डिटेल्स लाबोदों आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ हानायसेबां शेयार खालामगोन जाहाथे लास्ट डेटनि सिगां बयबो खालामना लायो आरो लोगोसे नोंथांमोना फैबाय थानाय समावहाय साख्रिनि डकुमेन्ट्स भेरिफिकेसनाव जाहाथे प्रब्लेम जाया बेनि सायाव लेटेस्ट आपडेट लाना फैदों जेरै आसाम पुलिस ADRE ग्रेड 3 आरो ग्रेड 4 आरो लोगोसे बेजों गोबां रोखोमनि साख्रि फैगोन आसाम स्टेटआव आरो आसाम स्टेटआव साख्रि मावनोबा बे कार्डखौ नांथारगौ कम्पालसरि होमबासो नोंथांमोनाहाय भेरिफाइड जागोन दा बेखायनो जों फैनांगोन आसामनि सेवा सेतुआव आरो बेयाव फैनाय लोगो नोंथांमोननि अनलाइनआ बेयावनो जाजोब्बाय दानिया कास्ट सार्टिफिकेट बार्थ सार्टिफिकेट डमिसिल बा नोंथांमोननि PRC गोबां रोखोमनि बेयाव दायो डिजिटेला जागासिनो दङ थिग बेबादिनो नोंथांमोना एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कार्डखौबो बेयावनो खालामगासिनो दङ आरो बेयावनो खालामनो हागोन बिनि अनगा जेरावबो हानाय नङा एन्ड बेनिफ्राय जों बोरै खालामनांगौ होनोबा लगइन आरो रेजिस्टाराव खनसे क्लिक खालामबाय आङो आरो बेयाव खालामनाय लोगो गाहायाव सेम दंबावो नोंथांमोना फिन खनसे लगइनआव क्लिक खालामदो आरो खालामनाय लोगो पेजआ बेबादि अपेन जासिगोन जायफ्रा ID दंखायो सिगाङावनो खालामखानाय लगइन खालामबानो नोंथांमोना खामानिखौ मावनो हागोन दा जायफ्रा ID गैया निउ इउजाराव खनसे क्लिक खालामनानै ID खालामनांगोन आरो बोरै ID खालामो नेक्स्ट भिडिअ फैगोन फुल डिटेल्स भिडिअ फैगोन आरो लोगोसे सिगांबो खालामखानाय दङ बेखौ चेक खालामनो हागोन दा जोङो सिटिजेन सार्भिसेसआव नागिरबा गोबाव टाइम लागोन बेखायनो मोनसे राहा दङ जोङो डाइरेक्ट सार्च खालामनो हायो एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज लिरनाय लोगो डाइरेक्ट नोंथांमोना बेयाव मोननो हागोन स' बेखायनो आं बेयाव टाइप खालामबाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज होननानै एन्ड बेनिफ्राय सार्च खालामबाय लोगो बेयाव डाइरेक्ट फैसिगोन हम पेजआव नोंथांमोना डाइरेक्ट फैनाय बेयाव मोनगोन स' आं बेयाव थुबाय एन्ड बेनिफ्राय नायदो गाहायाव नोंथांमोना मोनदों फार्स्टनि अप्सन दा जों बेयाव मोनबाय रि-रेजिस्टार नोंथांमोना खालामनांगौ बाथ्राया जाबाय नोंथांमोना गुबै बाथ्रायाव बेखौ बुंदों सरकारा जे प्रफाइल आपडेट खालामनो होदों जे नोंथांनि कारेन्ट स्टेटासा मा बेखौहाय गभर्नमेन्टआ डेटा कालेक्सन खालामदों जे नोंथाङा साख्रि मावदों आरो मावाखै स' नोंथांमोना प्रफाइल आपडेट खालामनो होदों आरो बेसेबां फरायनाय आरो फरायदोंबा बबेनिफ्राय फरायबोदों मा साबजेक्टनिफ्राय नोंथांमोना बेखौहाय गभर्नमेन्टआ नायगासिनो दङ स' बेखायनो 29 फेब्रुवारिखौ लास्ट डेट होनदों अफिसियेल हिसाबै नाथाय बारायगोन ना बाराया बुंनो हाथ'वा जेब्ला बारायगोन आपडेट मोनगोन आरो लोगोसे बिनि सिगां खालामनाया मोजां दा लास्ट डेट बारायगोन ना बाराया बेखौ बुंनो हाया नाथाय समजों लोगोसे मिथिगोन दा हमना ला नोंथाङा हायार सेकेन्डारि पास अके एन्ड बेनिफ्राय मा साइन्स आर्ट्स कमार्स बेनिफ्राय पास खालामदों ना नोंथांमोना HMनिफ्राय खालामदों दा बेबायदि जायखिजाया डिप्ल'मा लादों स' बेखौनो इनडाइरेक्टलि गभर्नमेन्टआ नायगासिनो दङ हमना ला नोंथाङा डिग्री पास बेनिफ्राय मा साबजेक्ट मेजरनिफ्राय पास खालामदों बेखौबो थिग बेबादि नोंथांमोनाहाय आपग्रेड खालामनांगौ एन्ड बेनिफ्राय मेनलि कारेन्ट स्टेटास फैगोन अप्सन लास्टआव बेनो जाबाय नोंथाङा दायो प्रेजेन्टआव मा मावगासिनो साख्रि मावदों आरो मावाखै जुदि मावदोंबा नोंथांमोना एमप्लयि होनानै बुंनांगोन पार्ट टाइम कन्ट्रेक्चुवेल बा गभर्नमेन्ट देन बेनिफ्राय एप्लाइ उइथ आदार खालामबा नोंथांमोना सानसेयाव मोनगोन एबा सानसेयाव जागोन आरो लोगोसे एप्लाइ उइदाउट आदार खालामबा एसे टाइम लागोन एबा अफिसियेलि नोंथांमोना भिजिट खालामनांगौ देन बेनिफ्राय डकुमेन्ट्सआ मा नांगोन बेखौ खालामनोबा बेनिफ्राय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज खालामनोबा मा नांगौ दा जोङो रि-रेजिस्टार खालामबा जोंहा थाखानाय कार्डखौनो होनांगोन अके एन्ड बेनिफ्राय एज प्रुफ अफ बार्थ सार्टिफिकेट नङाबा HSLC एडमिट नङाबा स्कुल सार्टिफिकेट जेराव बार्थडे थानाय बेनिफ्राय रेसिडेन्सि प्रुफआ जाबाय आधार कार्डआनो जागोन नोंथांमोननिया आरो गैयाबा पेरेन्ट्सनिबाबो जागोन बेखौ एक्सेप्ट खालामगोन आरो सेकेन्ड नाम्बाराव ड्राइभिं लाइसेन्स आरो लोगोसे गैयाबा नोंथांमोना हानिफोर होबाबो जागोन बा पेरेन्ट्सनि आधार कार्ड भटार कार्ड होबाबो जागोन बेनिफ्राय फरायनायनि बेनिफ्राय नोंथांमोना कास्ट सार्टिफिकेट बेफोरखौ नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन आरो लोगोसे मेनलि रि-रेजिस्टारावहाय जेबो आपल'ड खालामनाङा खालि प्रफाइल आपडेटल' खालामनांगौ आरो एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज खालामबासो नोंथांमोना डकुमेन्ट्स आपडेट एबा आपल'ड खालामनांगोन दा बेनोमोन गुबै कन्टेन्टआ जे नोंथांमोना रि-रेजिस्टार गासैबो खालामनांगोन साख्रि मावखानायजों खोथा गैया दा बेखौ नायदों नालाय गभर्नमेन्टआ 29 फेब्रुवारिसिम जे नोंथाङा कारेन्ट स्टेटासा मा स' बेखौ नायदों आरो नेक्स्टआव गोदान भिडिअ फैगोन नोंथांमोन दा अनलाइन एप्लाइ खालामनाय आपडेट खालामनाय भिडिअ नांगौबा कमेन्ट सेक्सनाव नोंथांमोना येस होनबानो जाबाय आं नेक्स्ट भिडिअ लाना फैगोन जाहाथे बयबो नायनानै खालामनो